मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अन्नाया ब्रह्म रोजाबनाय थाफ्लि बना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव दिनै रिलिज जागोन। थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलेयाबो थाफ्लि बना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा अन्नाया ब्रह्म इउटिउब चेनेलाव दिनै नुनो मोनसिगोन। दिनै 19 मार्च खालि अन्नाया ब्रह्म इउटिउब चेनेलाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अन्नाया ब्रह्म रोजाबनाय थाफ्लि बना जौ लोंनाय गोदान मेथाइनि मिउजिक भिडिअआ हगार जासिगोन। थाफ्लि बना जौ लोंना हिन्जाव खावनायनि सम गेलेयाबो रंजालि बैसागुनि हारिमु मोनाबिलि बायदि जौसाङाव मेथाइ रोजाबनो थाखाय साखाफारा जानानै दंसै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अन्नाया ब्रह्मआ। बिथां अन्नाया ब्रह्मजों लोगोसे जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सोमखोर बसुमतारियाबो नोंथांमोननि हारिमु मोनाबिलि जौसाङाव जयै मेथाइ रोजाबफैनो साखाफारा जानानै दं। फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि हारिमु मोनाबिलि जौसाङाव मेथाइ रोजाबगिरिनि गोनांथि जादोंब्ला अन्नाया ब्रह्म आरो सोमखोर बसुमतारिखौ हांख्रायहरनो हागोन। जुदि नोंथांमोननो मेथाइ रोजाबगिरि सोमखोर बसुमतारि आरो अन्नाया ब्रह्मखौ फोनांजाब खालामनोब्ला 7086079051 7977393275 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय, आं अन्नाया ब्रह्म रंजालि बैसागुनि गासैखौबो अन्नाय आरो हामलायनाय थाबाय। 19 तारिख खालि आंनि गोदान मेथाइ थाफ्लि बना रिलिज जागोन। आसा खालामो बयखौबो नायगोन होनना। फैगौ रंजालि बैसागुआव नोंथांमोननि गेजेराव आं प्रग्राम खालामनो रेडि जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। प्रग्रामनि थाखाय जगाजग खालामनोबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालाम। মই এবাৰ গুৱাহাটীতে আছো। মই ফেব্ৰুৱাৰীতে আহিছিলো, তাৰ মাজত এবাৰ গৈছিলো বম্বে। তাৰপিছত এতিয়া ৰঙালী বিহুৰ কাৰণে সাজু। আমি ৰিহাৰ্চেলো কৰিলো আজি আৰু কৰি চলি আছে। আৰু আমাৰ প্ৰগ্ৰাম এই অহা 20 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈ গৈছে। সো আমি সাজু ৰঙালী বিহুৰ কাৰণে। এইবাৰ বছৰত কেইটা গান ওলাব? এই বছৰত মোৰ এতিয়া এটাই গান ওলাব, এইটো অহাকালি ৰিলিজ হ'ব। থাপলি বনা বুলি এটা ফোক আমি ফিউজন কৰিছো, যেনেকে মই প্ৰতিবাৰে কৰো, বড়ো চং। সো এইটো ৰিলিজ হৈ আছে। এই মাত্ৰ এটা নেকি এইবাৰ বছৰত? এই বছৰত মই এটাই গান ৰিলিজ কৰিলো। মোৰ অলপমান ঘৰত ফেমিলিত প্ৰব্লেম হৈছিলে, ঘৰৰ নিজৰ মানুহ ঢুকাইছিলে। সেইটোৰ কাৰণে এই বছৰ বেছি কাম কৰিব নোৱাৰিলো, কাৰণ মোৰ শ্ব'জবিলাকতো চলি আছিলে বাহিৰত। তাৰ মাজত মই আৰু দুটামান গান ৰিলিজ কৰাৰ কথা আছিলে। গানবিলাক মানে ৰেকৰ্ডিং কৰিলো, কিন্তু ভিডিঅ' বনোৱা নহ'ল। আৰু সেইকাৰণে বিহুৰ পিছত দুৰ্গা পূজা মানত ৰিলিজ কৰিম। কিন্তু এতিয়া বিহুত এটাই গীত মোৰ ৰিলিজ হ'ব। বৰ্তমান বিহুৰ প্ৰগ্ৰাম কেইটামান আহিল? মোৰ অলৰেডি 3-4খনমান এতিয়ালৈকে মানে কনফাৰ্ম হৈছে, বাকী এনকুৱাইৰী চলি আছে। আৰু আপোনাক যদি প্ৰগ্ৰামত বিচাৰে কেনেকুৱা সংযোগ কৰিব পাৰে? মই আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে মোৰ চেনেলত মই তাতে তলত নাম্বাৰ দি দিম। আপোনালোকে মোক তাতে যোগাযোগ কৰিব পাৰিব। মোৰ মেনেজাৰে ফোন উঠাব, আপোনালোকে কথা পাতিব পাৰিব। আপোনাৰ লগত কোনোবা ল'ৰা থাকিব নে? মোৰ লগত এইবাৰ আছে এয়া শংকৰ বসুমতাৰী। ই অলৰেডি বহুত গান গাই আছে, চবৰ লগতে কামো কৰি আছে। আৰু মোৰ থাপলি বনা যোনটো নতুনকৈ গান ৰিলিজ হৈ আছে, এই গানটোৰ ডিৰেকশ্যন চব শংকৰে কৈছে। হি ইজ অল ৰাউণ্ডাৰ। গানো গায়, ডিৰেকশ্যনো কৰিছে, সুৰো দিয়ে, চব হেল্প কৰিছে। চ' শংকৰে মোৰ লগত এইবাৰ একেলগে বিহুৰ মঞ্চত গীত পৰিৱেশন কৰিব বিচাৰে।
মই এইবাৰ গুৱাহাটীতে আছো। মই ফেব্ৰুৱাৰীতে আহিছিলোঁ, তাৰ মাজত এবাৰ গৈছিলোঁ বম্বে। তাৰপিছত এতিয়া ৰঙালী বিহুৰ কাৰণে সাজু। আমি ৰিহাৰ্চেলো কৰিলোঁ আজি আৰু কৰি চলি আছে। আৰু আমাৰ প্ৰগ্ৰাম এই অহা 20 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈ গৈছে। চ' আমি সাজু ৰঙালী বিহুৰ কাৰণে। এইবাৰ বছৰত কেইটা গান ওলাব? এই বছৰত মোৰ এতিয়া এটাই গান ওলাব, এইটো অহাকালি ৰিলিজ হ'ব। থাপলি বডা বুলি এটা ফোক আমি ফিউজন কৰিছোঁ, যেনেকৈ মই প্ৰতিবাৰে কৰোঁ, বড়ো চং। চ' এইটো ৰিলিজ হৈ আছে। এই বছৰত মই এটাই গান ৰিলিজ কৰিলোঁ। মোৰ অলপমান ঘৰত ফেমিলিত প্ৰব্লেম হৈছিলে, ঘৰৰ নিজৰ মানুহ ঢুকাইছিলে। সেইটোৰ কাৰণে এই বছৰ বেছি কাম কৰিব নোৱাৰিলোঁ, কাৰণ মোৰ শ্ব'জবিলাকতো চলি আছিলে বাহিৰত। তাৰ মাজত মই আৰু দুটামান গান ৰিলিজ কৰাৰ কথা আছিলে। গানবিলাক মানে ৰেকৰ্ডিং কৰিলোঁ, কিন্তু ভিডিঅ' বনোৱা নহ'ল। আৰু সেইকাৰণে বিহুৰ পিছত দুৰ্গা পূজা মানত ৰিলিজ কৰিম। কিন্তু এতিয়া বিহুত এটাই গীত মোৰ ৰিলিজ হ'ব। বৰ্তমান বিহুৰ প্ৰগ্ৰাম কেইটামান আহিল? মোৰ অলৰেডি 3-4খনমান এতিয়ালৈকে মানে কনফাৰ্ম হৈছে, বাকী এনকুৱাইৰী চলি আছে। আৰু আপোনাক যদি প্ৰগ্ৰামত বিচাৰে কেনেকুৱা সংযোগ কৰিব পাৰে? মই আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে মোৰ চেনেলত মই তাতে তলত নাম্বাৰ দি দিম। আপোনালোকে মোক তাতে যোগাযোগ কৰিব পাৰিব। মোৰ মেনেজাৰে ফোন উঠাব, আপোনালোকে কথা পাতিব পাৰিব। আপোনাৰ লগত কোনোবা ল'ৰা থাকিব নেকি? মোৰ লগত এইবাৰ আছে এয়া শংকৰ বসুমতাৰী। ই অলৰেডি বহুত গান গাই আছে, চবৰ লগতে কামো কৰি আছে। আৰু মোৰ থাপলি বনা যোনটো নতুনকৈ গান ৰিলিজ হৈ আছে, এই গানটোৰ ডিৰেকশ্যন চব শংকৰে কৈছে। হি ইজ অল ৰাউণ্ডাৰ, গানো গায়, ডিৰেকশ্যনো কৰিছে, সুৰো দিয়ে, চব হেল্প কৰিছে। চ' শংকৰে মোৰ লগত এইবাৰ একেলগে বিহু प्रग्राम खालाम थाखाय माबायदि सेटिसफाइ जाना दं? फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। नैबे रंजालि बैसागुनि थाखाय आं गोबां एक्साइटेड जाना दङ, आरो लोगोसेनो गोबां रायजो राजानि अनसायनाय नांगौ। आरो देग्लायनि बोसोरावहाय आङो थांनाय बोसोरफोरनि बायदि आङो देग्लाय आब' आनायाजों लोगो नांनानै जोङो माने आब'जों लोगोसे आं बैसागु प्रग्रामाव ओंखारफानो थाखाय रेडि जानानै दं आरो। अब्ला नोंथाङा आब'जों मेडामजों लोगोसे खालामगोन? औ लोगोसेबो खालामगोन। बेनिफ्राय लोगोसे जुदि हारसिङैबो माने रायजो राजाफोरा जुदि लिंहरो नागिरोब्ला बेहायबो आं थांगोन। अनलि आब'जोंल' नङा, बा आं हारसिंखौबो जुदि लिंहरनो लुबैयोना खायसे माने माखासे माबाफ्रा रायजोफ्रा, बेनिखायनो बिदियावबो थांगोन। फोनांजोब खालामबा माबायदि खालामनो हागोन? कन्टेक्ट नाम्बार? आच्छा, आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ दा जेरैहाय माने दानि बावैसो आब'आ एसे होनलांदोंमोन, माने माबानि थाखाय मेनेजारनि बाथ्रा बुंनाया, एक्चुअलि बेयो आंनि कन्टेक्ट नाम्बारा आब'नि स्क्रिनावनो थागोन। जि स्क्रिन नाम्बारावहाय माबाखागोन, आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन बेनो। आरो लोगोसेबो आंनि फेसबुक पेजावबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै दोनखादों, रंजालि बैसागु जायफोरा माने बिथांमोना इनभाइटेसन खालामगोन बेनि थाखाय। बे बोसोराव नोंनि मेथाइ मोनबेसे ओंखारदों? बे बोसोरावहायथ' आंनि खननायहाय मेथाइ आंहा बिदि आं खालामाखै, नाथाय जेसेबांखिनि माने नै दा ओंखारनाय मथे आङो गुबुन माखासे सिंगारफोरखौ आं मेथाइ खनहोनाय जादों। लोगोसे जोंहा बर'नि मोजां मेथाइ खनगिरि मोनसोम बिथां ब्रादार, बिथांनो आं दोंसे मेथाइ खनहोदों। फैगोन बिथांनि मेथाइयाबो नैबे माबायाव एप्रिल दानावहायनो रिलिज जागोन। बिथांनि बैसागु मेथाइ फक बैसागु बानायनाय जादों। आरो लोगोसे गोदानै जोंहा पबित्र दैमारि आदा, बिथांखौबो आं खनहोदों। आरो लोगोसे आङो देग्लायनि बे बोसोरावहाय आब' आनायानि जे माबायावहाय प्रडाक्सनाव बे प्रजेक्टखौ माने बिथांनि जि खननायावहाय आङो प्रनाउन्सियेसनसखौ आं कारेक्सन खालामना होदों। मेथाइयाथ' फक सं नालाय कालेक्सनसो, बेनिफ्राय बिथांनि जि मिउजिक भिडिअ फैदों बेखौ माने कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ आंनो खालामनाय जादों आरो। माला रिलिज जागोन बेखौ जोङो सानदों गाबोन 19 तारिखआवहाय जोङो रिलिज खालामनो होननानै सानदों। आरो नोंथांमोननि गेजेराव जों ट्रेलारखौ हगारखानाय जाखाबाय। मुङा थाफ्लि बना। मा चेनेलाव होगोन? आनाया ब्रह्म। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रीमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इकनमिक्स हिस्टरी आरो ससियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरूम एयार कन्डिशन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन